Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों आङो दाख्लैनो देखायनो सानबाय थादोंमोन खिन्थु देखायनाय जायाखैमोन आरोना माने आंनि पार्सेल सफैदोंमोन दाख्लैनो सफैदोंमोन खिन्थु आङो देखायनो साननानै गाबोन देखायगोन बिदि सानबाय थानानै आं देखायनाय जायाखैमोन स' आं सानबाय दिनै देखायनोसै होननानै आंबो नायनो लुगैबायना बिनिखायनो ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आं दाख्लै जे नोंथांमोननि सिगाङाव होनदोंमोन जे भेक्सिन ला जेबो जाया होननानै एक्चुवेलि आं मा जादों मिथिबायना नेक्स्ट दिना लोमजादों आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि सोरबा लायाखैबा माने लाबाथाय नेक्स्ट दिना बा सानसे थानानै सोरबा लोमजागोन सोरबा लोमजाया आरोना बांसिनानो लोमजागोन बेनिफ्राय मा होनदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखायो आं मानिफ्राय अर्डार खालामदों ड्रेसखौ बेनिफ्राय नोंथांमोनाबोथ' खालामखायो बेनिफ्राय मा होनो जुदि ड्रेसा आंजों सेम सोरनाबा मिलायनाय दङबा कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अननानै अके ओमफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङाव माने बिनि प्राइसखौ खोन्थानोसै नुवाखैबो जानो हागौना मोजाङैनो देखायनायखौ जायखिजाया 1592 रुपिस माने 1600 लादों आरोना बेनिफ्राय आं नोंथांमोननो माब्ला अर्डार खालामनायमोन जायखिजाया बेखौ आङो स्क्रिनशट खालामनानै देखायगोन नोंथांमोना नुगोन ओमफ्राय नायदो ड्रेसखौ आं दा नोंथांमोननो ड्रेसखौ गाननानै देखायनि हा